든다. 어린애 나가지 나가 미치바이. 어이 농아가 다 난갈리 미친지 하면 까미가미 난갈리 미친지 않아 그나든 많은 자크 많은 오피스 클리아크 많은 카 수비다 지부기야 다부 카 포부르기야 보메라가 아니야 나가진든 나클리 하나가만이 미치 그 사람 내고 마음 좀 치고 에이 이제 아마르 김에 히리 기바투 자이든 네베다 기바투 비시 임포트 নয় কিন্তু ইম্পর্টেন্ট হল কি জানে এই যে 2020 আমার বিটিসি ইলেকশন আহি আছে নহয় এইটো মেইন যুদ্ধ 2020 সাল এই বিটিসি ইলেকশন আছে সবচেয়ে গিদির যুদ্ধ যাইদों দানা বারা যুদ্ধ নङा মানে কিবাতু মাবাতুসে লাগাইबाय মাবা মাবিনা এই যে কিবাতু বেশি ইম্পর্টেন্ট নহয় যাইदों मा बुस्थु मा কিবাতু কিবা আরকি হ্যাঁ দানা ফর্মুলা বানিয়ে রাখা जिंजाबाय दाना माने चिबा चिबि माबा मिबि मा होननाय जायो मा बिनालाय मा लेक्सारा बिदि जायो नामा मानसिया जायो दाख्लै सरलपारायाव होनब्रगासिनो दा जोंहा मा होनलांदों ना दाना बनरगाव सिरिथारबाय सौनानै बनरगावआव मैयाहाय आलादा जालायबाय दाना दुइ थला जालायबाय सनाया खोनायाखै बाक्सानि कुमारी खातायाव 1 थला होनदों सनितपुरावबो 1 थला बनरगावआव मैया 2 थला आच्छा दे जेबो नङा मानो कुमारी खातायाव बाक्सायाव जै बिदि नोगोद सिखाराखौनो बुरि बुरि लाजिनानै मिथिबाय ओरैबायदि अपमान घोर अपमान मिथिगौ मानसिया बिदि होनजायो आपनालोके যদি ইচ্ছা করে আপনালোকে 2 বার 3 বার 4 বার বিয়া কৰিব পাৰিব কিয়নো 1 তলাহে সোনা পাব বাপ सोंबाय दाना बुरै बुरिया हाबा लानो सना लायो ना रायजो जानो सना लायो लोगो लोगो रागा जोंना बुरै बुरिया होनदों नोमा नोम्फाजों सना लानो हाबा लागोन नामा होननानै सोंदों बर' बिमाफोरखौ अपमान होनाय बियो मिथिबाय मानसिया नोङो हाबा लानाय समाव बेसेबां खस्थ' हा पुरहित लायनानै आवाथि सावनांगौ फुल प्रसाद जगार खालामनांगौ रायजो राजा लेंनानै ओंखाम जाहोनांगौ खुलुमनांगौ दिनैनिफ्राय आङो बेखौ फिसाय होननानै मानिगोन रायजो जागोन गथ' गथाय खांगोन बिहामजो बिहाव बिखुनजो मिलिनानै जागोन होननानै बेसे गिदिर समाय लायो फाग्लाथां जगाथां बिसिना हाबाया खेब्रे खेब्रा लाजायो मालाय लागासिनो दं बिसिना मालाय दाखालि सासे बुंहरदों गावसिनि बे बिटिएफनि सासे मानसिया खेलायना आंनि लोगोआ थारमाने सासे मानसि गावसिनि बे हाग्रामाजों साफाग्राया हाबा लादों नालाय रुवाथिखौ हाबा लादों है मालाय सारनि होननायखौसो फालिदोंलै होनना बुंदों सारानो थारबाय नालाय फालिनांगौ जाहैदों मालाय बिसिना नुबाय आखल गाज्रिफोरना बे माबा खिजाग्रा मोसौआ खिखौ नायना थानो हानाय बायदि जायो मिथिबाय दा बिसिनि रावखौ लानांगौबा संसाराव रायलायजाया बिसिनि बाथ्राखौ लानानै बिजनेस खालामजाया ओरैबायदि जगायनो ओरैबायदि अपमानल' नङा घोर अपमान बिमा माहारिखौ घोर अपमान दा रायजो राजा नोंथांमोन दा बे हिसाबै गोबां बाथ्रा दंबाबो आं बाहाय बुंनाय नङा नोंथांमोननि बे पाटगावनि जाहारबारिनि ओरै बे बिसमुरिनि मानसिफोरखौ इमानखि गाज्रि रावजों बुंदों जेथिया जेब्लानाखि जोङो माबायाव गल्डेन जुबलिनि जेब्लानाखि जोङो बिथांमोनखौ आलासि लिंहैयो होमबा कारेन्टनि एप्लिकेसन हैदोंमोन बिसमुरिनि मानसिफ्रा जाहारबारिनि माखासे दं नोंथांमोननि बे माबा गावनिबो कारेन्ट दाबो गैया कारेन्टआ जानांगौ मिनिस्टार बन मन्त्रि माबा माबि मन्त्रि कारेन्टआ जानांसिगौ माब्लाबानो एक्सन प्लेनाव सोबाय इमप्लिमेन्ट खालामा हा पाट्टा राननांगौ हा पाट्टा राननायखौ हमथागासिनो दं रानहोला गावस्रा पलिटिक्सआव लाबालाब खालामनांगौनि थाखाय माब्ला लांखानो इमप्लिमेन्ट जाबाय 2006नि सिगां जायफोर मानसिफोरा बे जायगायाव रायजो जाबाय बे मानसिफोरनि थाखाय हाफ पाट्टाया रानना होनांगौ होननानै भारत सरकारा माबाबा बुंहरबाय आसाम गभर्नमेन्टआ दिनै राननानै होआ थगायगासिनो दं बिसोर दिनै फैसा खांगासिनो माबा बिगासेयाव 1 लाख नांगौ 2 लाख नांगौ माबा नांगौ हिरि नांगौ हेनथेन बिदि हाफ पाट्टाखौ सोर लाखिदों हाफ पाट्टाखौ दिनै बिसोर लाखिदों पलिटिक्स खालामगासिनो दं दिनै बिथांमोना
만드나 रायजो राजा नोंथांमोन कारेन्ट बिनो थांनायाव मा बुंहरबाय मिसा मिसि बिसमुरि नालाय मा कारेन्ट नांबाय बुंसै रांखें खुंखें मानसिफ्रा मोख्रा बादिखा लेखा फरायनानै जाखाया दामस्रांबोना नोंसोर ओरै जायो जोंहा बख'मिलाया बिसमुरि ना मानसिफ्रा मोख्रा बादिनो बुंहरबाय जिउ दागा जोंना दं कमिला रानिया थांदोंला बिसमुरियाव होख्रांहरगोन दा बिसमुरिना आरो बिसमुरिल' नङा जाहारबारियाव थां सरलपारायाव थां बलरगावआव थां दतमायाव थां गैया मानसि गैया आं दहाय खिथानाया